खुलुमबाय दैमारि बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना मिजिंथियो। फैदो दानिया खौरांफोरखौ खोनासंदिनि। आसामनि 10 थाखोआव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे जोबोद गिदिर गोनांथार खौरां। जाय खौरांखौ गासैबो 10 थाखोआव फरायनाय फरायसाफोरा बोसोरनाङै नेनानै थायो। बे खौराङानो जादों फैगौ 2023 आरो 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादनि रुटिनखौ मैया फोसावनानै होबाय आसाम सोलोंथाइ बिफाननि सेबाया। फैगौ फेब्रुवारि दाननि 16 अक्ट'निफ्राय मेट्रिक आनजादा जागायसिगोन। बे मेट्रिक आनजादा 16 फेब्रुवारिनिफ्राय जागायनानै 4 मार्च खालारसिम जागोन। सेथि सान एबा 16 फेब्रुवारि खालार खालि इंराजि आयदा दं। आनजादनि समा फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय जागायगोन आरो जोबथा 4 मार्च खालार खालि इलेक्टिभ आयदा दं। बे मेट्रिक आनजादा जानो आरो गेजेराव दान मोनब्रैल' दंसै। बेखायनो जाय नोंथांमोना देग्लाय मेट्रिक आनजादखौ लिरगोन थाबैनो सिलेबासफोरखौ डाउनलड खालामनानै फरायनाय हाबाफारिफोरखौ मोजाङै खालामबाय थादो। मैयायो बर'नि माहारियारि फरायसा आफाद बनस'आ बिटिसि नाङैनो 12 घन्टा बन्द फोसावनाय जादोंमोन। बे बन्द फोसावनाय लेखायै चिरां जिल्ला भारत भुटान सिमानि साखाथियाव थानाय सान्तिपुरजों लोगोसे गुबुन दाब दाब ओनसोलावबो गोहोम खोख्लैनायखौ नुनो मोननाय जादों। फुंबिलियाव गला खेवनो फैनाय गलादारफोरा गलाफोरखौ खेवालासिनो दरखं मोखाङाव जिरायनानै थानायखौ नुनो मोन्दों। बेजों लोगोसे हान्था मेला खालामग्रा गारिफोरखौबो थुबुर जानानै थानायखौ नुनो मोन्दों। बे गलादार आरो गारिनि बिगोमाफोराबो बेबादि हरखाबै बन्द फोसावनायखौ दुखु मोननाय फोरमायदों। नाथाय बन्द होदोंब्लाबो बबेबा नोगोर सोहोर आरो गारि मटरफोरखौ बन्द खालामनायखौ नुनो मोननाय जायाखै। क'क्राझार नोगोराव बे बन्द खालामनाया जेबो गोहोम खोख्लैनायखौ नुनो मोननाय जायाखै। एखनब्ला क'क्राझार नोगोरा सिगांनि बादिनो सोलिबाय थानायखौ नुनो मोन्दों। थांनाय 8 अक्ट'बर खालार खालि सिक्किमाव जानाय दैबानायाव गोबां सुबुंफोरा जिउ गोमानाय आरो धोन सम्पति नष्ट जानायजों लोगोसे गोबां दावबायारि आरो फरायसाफोरा नांथानानै दंमोन। बेबादिनो आसामनि गासै 122 फरायसाफोराबो सिक्किमनि दैबानायाव नांथानानै दंमोन। आसामनि गासै सा 122 फरायसाफोरखौ आसाम सोरखारा मैयायो गंद' बास गारिजों दैथायहरना रैखाथियै गासैबो फरायसाफोरखौ आसामसिम लाबोफिननो हायो। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि ड रेनुस पेगुनि नुजाथिनायाव मैया फुंबिलिनि 7 रिंगासोआव गुवाहाटीनि रेडिसन ब्लु हटेलाव गासैबो फरायसाफोरखौ लाबोनाय जायो। दा गासैबो फरायसाफोरखौ गावबा गावनि न' फारसे थांनो थाखाय रायजो सोरखारा राहा खालामना दैथायहरनाय जाबाय होनना मिन्थिनो मोन्दों। 6 अक्ट'बर खालारनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव प्रफेसार लाइस्राम लादुसिंनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारनाय हाबाफारि लाबोबाय थानाय जादों। थिग बेबादिनो मैयाबो दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन। बे सोमावसारनाया 6 अक्ट'बर खालारनिफ्राय जागायनानै 11 अक्ट'बर खालारसिम थागोन। मैयानि सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लानाय दैदेनगिरिफोरा बुङो दि थांनाय 6 अक्ट'बर खालारनिफ्राय 11 अक्ट'बर खालारसिम सोमावसारनायनि जेबो फिथाइ थायाब्ला जेबो मोजां सलुसन मोनाब्ला 11 अक्ट'बर खालारनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बायदियै जेरैखि जायाब्लाबो भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादुसिंखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय बोख्लायनाय हाबाफारिखौ मावफुंगोन। मानोना बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ गोबां बर'नि मुंख्लंफोरनि थै बाउसोमनायनि दारैसो मोननाय आरो बे मुलुगसोलोंसालिनि सिङाव फरायनाय फरायसाफोरनि सोलोंथाइ जौगानायनि थाखाय प्रफेसार लाइस्राम लादुसिंखौ जेरैखि जायाब्लाबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय नारथ्रोहरगोन होनना गोख्रों रावजों बुङो दैदेनगिरि बिथांमोना। मोनसे समनि बनसु आफादनि सासे गोख्रों दैदेनगिरि आरो आथिखालनि इउपिपिएल लाइमोन गांखं आफादनि बुंथिगिरि बिथां रंगुल बर'नि गोख्रों बिबुंथि बनसु आफादनि सायाव। बिथाङा बुङो दि मैयानि बनसु आफादनि बिटिसि नाङैनो 12 घन्टा बन्द फोसावनाया बिटिसि हालामनि गोरिब गुन्द्रा सुबुंफोरखौ दुखु जारला होनायसो। बनसु आफादनि बन्द होनाया रायजो राजानि साव मोननोसो होनाय बन्द। बनसु आफादा सानसेब्लाबो मैखौ होसोनाय बादि रायजोफोरजों होसोजागोन। बेबादि गोख्रों रावजों सोंखारियो बिथां रंगुल बर'आ। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावो दि बनसु आफादा बिपिएफ हान्जानि सिङाव खामानि मावग्रा आफाद आरो बनसु आफादखौ फरायसा आफाद बुंनो लाजियो होनना बुङो बिथाङा। बिनि अनगायैबो गोबां बाथ्रा बुंनानै बनसु आफादखौ सोंखारिदों बिथां रंगुल बर'आ।
बुहुमनि बयनिख्रुइबो टेक्न'लजियाव जौगानाय हादर बुङोब्ला इजराइल हादरखौ मिन्थिनो मोनो आरो बुहुमनि बयनिख्रुइबो गिथावनासिन इन्टेलिजेन्स आफाद बुङोब्ला इजराइलनि मसाद आफादखौनो मिन्थिनो हायो। बेबादि गासैबो बिथिङाव जौगानाय हादरखौ फिलिस्तिन हादरनि रौनिया हानजा हामासआ थांनाय सानब्रैनिफ्रायनो 5,000निख्रुइबो बांसिन रकेटजों इजराइल हादरखौ गाजा पाट्टी होननाय जायगानिफ्राय गाग्लोबहरो। बेबादि गाग्लोबनाय जाथायखौ इजराइल हादरनि इन्टेलिजेन्स आफाद मसादाबो होबथानो हायासै। बेयो इजराइल हादरनि थाखाय मोनसे दुखुनांथावना जाथाय। हामासनि गाग्लोबनायाव दासिम इजराइल हादरनि गासै 700सो सुबुंफोरा थैनायजों लोगोसे सा 44 आर्मिफोराबो थैयो आरो सा 200सो सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों होननानै मिन्थिनो मोन्दों। दा बेनिनो खिथेर लानो थाखाय इजराइल हादरनि गाहाय मन्थ्रि बेन्जामिन नेतान्याहु बिथाङा गाजा फारसे एयार स्ट्राइक खालामना खमैबो फिलिस्तिननि सा 900 सुबुंफोरा थैयो आरो हामास रौनिया हानजानि सा 500सो रौनियाफोरखौबो थैनायजों लोगोसे गोबां सुबुंफोरखौ जोखोम जादों होननानै मिन्थिनो मोन्दों। बे दावहानि गेजेराव इजराइल हादोराव बायदि बिथिङै थाहैनाय सा 18,000 भारतारि सुबुंफोरा नांथानानै दं होननानै मिन्थिनो मोन्दों। इउपिपिएल सोरखारनि सायाव बिपिएफ दोलोनि सासे गोख्रों दैदेनगिरि कास्टुम बसुमतारीनि गोख्रों बिबुंथि। बिथाङा बुंथिनाय बादिब्ला इउपिपिएल सोरखारा बिटिआर गोजोन गोरोबथानि दारै बिटिआरनि लाइमोनफोरखौ पुलिस, आर्मि आरो पेरामिलिटारियाव सोगोन होननानै बुंदोंमोन, नाथाय दिनै सासेबो सोनो हायाखै। इउपिपिएल सोरखारनि दैदेनगिरि बिथां प्रमद बर'खौ बर' रायजो राजाफोरा फोथायनाय गैला। इउपिपिएल सोरखारा जेसेबां बिसायख'थि समाव बाथ्रा बुंदोंमोन मोनसेबो मावफुंनो हायाखै। एनडिबिनि दारैसो बिटिआर गोरोबथा जादोंमोन, नाथाय दिनै सासेबो एनडिबि सोद्रोमाफोरा पुलिस, आर्मि आरो पेरामिलिटारियाव साख्रि मोननो हायाखै। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावोदि टेट पास जानाय बिजाथिफोरनोबो इउपिपिएल सोरखारा साख्रिनि थिसनलाइ होनो हाया। बेखायनो बिटिसिखौ बेफोरबादि दैदेनगिरिनिफ्राय रैखा खालामनो थाखायनो जों खामानि मावबोदों आरो मावलांबाय थागोन होननानै बुङो बिथाङा। माइक्र' फाइनान्स लानाय लाख लाख आइजोफोरनि थाखाय आसाम सोरखारनिफ्राय गोजोनथाव खौरां। आथिखालाव रायजोनि सिङाव थानाय फ्राय गासैबो आइजोफोरा नखर दानाय आरो जौगानायनि थाखाय माइक्र' फाइनान्सनिफ्राय लन लायो। दा नोंथांमोननि थाखाय आसाम सोरखारनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिफ्राय मोनसे गोजोनथाव खौरां फैदों। दानिया नोंथांमोना 50,000 एबा 25,000 रां माइक्र' फाइनान्सनिफ्राय लन लादोंब्ला सुख'नो नांला। आसाम सोरखारानो नोंथांमोननि लनखौ सुख'नानै होसिगोन। सिगांनि कभिड-19 एबा कर'ना भाइरास जानाय समाव रायजो सोरखारा 25,000 रांसिम लन लानायफोरखौल' रेहाय होनाय जादोंमोन, नाथाय बेबाराव 50,000 रांसिम लन लानाय रांखौ रायजो सोरखारा सुख'नानै होजोबसिगोन होनना गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावोदि फैगौ 13 अक्ट'बर खालारखालि 25,000 रां लन लानाय आइजोफोरनो एनअसि गथायना होगोन आरो बेनि साननैसो उनावनो 50,000 लन लानाय आइजोफोरनोबो एनअसिखौ गथायना होगोन होननानै बुंदों। मख'नो गोनांदि आसाम सोरखारा माइक्र' फाइनान्सनि लनखौ रेहाय खालामना होयोब्लाबो नोंथांमोनहा उनाव लन लाफिननो हागोन। जेबो जेंना सोमजिनाय नङा। बेनि अनगायैबो रायजोनि गासै 40 लाख आइजोफोरनि बेंक एकाउन्टआव 10,000 रां होनायनि मोनसे थांखि लादों होननानैबो बुंथिदों बिथां गिबि मन्थ्रिया। मैया फुंबिलिनि 4 रिंगासोआव इजिपिडि एबा सानजा गौहाटी पुलिस डिस्ट्रिक्ट हानजानि नाजानायाव जराबादाव गंसे ट्राकआव लाबोखोमानाय गासै 47 मोसौफोरखौ रैखाथि खालामनो हायो। 3 मोसौ फालांगिरिफोरा गंसे ट्राकनि गारियाव लांगासिनो दंमोन। हमजानो मोननाय गारिनि अनजिमानि नम्बरा AS2766567। गासै 47 मोसौफोरखौ आयेन बेरेखायै सिखावै मेघालय रायजोआव लांखोमानो नागिरदोंमोन, नाथाय इजिपिडि हानजानि गोख्रों नायबिजिरनायाव 3 मोसौ फालांगिरिफोरखौ हमनो हायो। बिसोर 3 फालांगिरिफोरनि मुंफोरा जादों 38 बोसोर बैसोनि साइफुल हक, 24 बोसोर बैसोनि फारुक आली आहमेद, बिसोर सानैबो गौरीपुरनि आरो सासे फालांगिनि मुङा जादों 33 बोसोर बैसोनि फारिदुल इस्लाम, मरिगाव जिल्लानि। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।